गिबियाव बेहाय गोबां बर' फरायसा फरायसुलिफोर दंमोन। जेब्ला आं बेहाय फैजेनो 2011 मायथाइयाव, होमबानि समनिफ्रायनो बेहाय बर' मिडियामनि खुदियाफोर गैखाया। बेनि जाहोना जाबाय गामिनि जिसिबां गारजेनफोर दङ, बे गारजेनफोरा बांसिनानो दा सान्दि माने गुबुन हारिनि बिहामजो लाबोजोबनाय जाबाय। जानायलाय खुदियाफोरखौ माने गावनि राव न'खराव रायज्लायनाय सरसा गैया जाहैबाय। फारसेथिंजाय सरसा गैयिनि थाखाय दा खुदियाफोरखौ एसे माने एसे एनै न'खराव फोरोंनो थाखाय गावनि रावजों माने फोरोंनो माने गोब्राब जाना फैबाय। जिहेथु बिसोर माने गुबुन हारि आरो गुबुन रावजोंनो रायज्लायग्रा, बेखायनो माने खुदियाफोरखौ दा फरायसालियाव माने मिडियामाव हगारनो माने गोब्राब मोनहैबाय बिसोरो। बेनि थाखायनो जोंनि बे फरायसालिफ्रा, जोंनि बे ओनसोलनि फरायसालिफ्रा बांसिनानो बिदियावनो माने बर' मिडियामनि खुदियाफोरा माने जोबनानै थांदों। गासै बेसेबांसो फरायसालिफोर दंमोन बे सिमलगुरि एरियाखिनियाव? सिमलगुरि एरियायाव गासै गं 12 गुदि फरायसालि दं, ओमफ्राय गोजौ फरायसालि गंसे दं, गेजेर फरायसालि गंनै गंथाम दंमोन। गंथामनि मादाव गंसेया दा गोदान एसे बावैसो सोसन जानाय, बेबो जेनेरेल गुदि माने गुदि फरायसालिजोंसो सरजाब जाबाय। सानै एपइन्टमेन्ट मोनदों, अथस बिसोर माने बर' मिडियाम फरायनायखामोन, खिन्थु दा हारसा फोरोंनांगौ जादों। बे 12था आं गावबो बर' मिडियाम फरायनाय, अथस आं माने हारसाखौ लिरनोबो रोङा आरो फरायनोबो रोङा। दा माने बायध' गोलैनानै आं माने बर' हारसानि माने लिरनो सोलोंनो गोनां जादों आरो माने फोरोंनो गोनां जादों। दा बेयाव गासै 12था स्कुलाव फरायसालियाव मोनसेबो बर' बिजोंजों फरायनाय गैया नामा? फोरोंनाय बर' बिजोंजों फरायनाय फरायसालि आंनि गामियाव जयपुर गुदि फरायसालि होनना बुङो, जयपुर गुदि फरायसालियाव दङ, ओमफ्राय 1 नं बिक्रमपुराव दङ, 2 नं बिक्रमपुराव दङ। बेनि अनगायै बाद बाखिखिनियाव बर' मिडियामाव फरायनाय खुदियाफोर गैया। दा बेयाव बर' बिजोंजों फरायनाय गासिबो फोरोंगिरिफ्राबो गासिबो बर' बिजोंनि फरायनाय गोजाखा नामा? बर' बिजोंजों फरायजोबनाय नंजोबा, जों बेहाय बर' बिजों। नों दा बर' फरायोना आसामिस मिडियाम फरायो? 모르겠어. हा आसामिस मिडियाम ना बर' मिडियाम नों दा फरायनाया? 아사미스. आसामिस। बर'खौ मानो फरायखाया? हा नोंसिनि आइ बाबामोनहा फरायनो बादा होयो नामा बर'खौ? हा 애들잖아 뭘. 이 दा बाव 모르고 नोंसोर 보다는 बर' साबसिन फरायनो गोनां 나도 나도. न'आव बर' रायलायना रायलाया नोंसिना? बर' रायलाया आइ बाबाया? ओमफ्राय नोंजों बर' रायलाया? 꺼이는 소리.